guys, good morning. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नै आरामनो साखि सावखांबाय आङो ओमफ्राय दा आङो आयौ माथो गस्लाखौनो गानाखै इखौ इयो दासो साखि सावखांदों बेखौ आं खुलुमनोसै आंनि मिस्टारखौ दिनै गोदान बोसोराव दिनै रायलायनाय गैया दै रायनाय गैया इसोर सानै बुलायलायबायनो दिनै बारा मबाइल थुनाङानो गोदान बोसोराव नङाबा मेगना हामा जायोनो खुलुमलायखांबाय दिनैनि दिनाथ' गिदिरखौ फिसाफ्रा सनमान लानाय ओमफ्राय गिदिरफ्रा उन्दैखौ अननाय आं बुयोसोनो दिनै बुवा आङो अयन दिनाव बुबाबो आं दिनै बुवा मानोना होमबा दिनै गोदान बोसोर नालाय दिनै गोदान बोसोराव बुलायनोबो नाङा नांलायनोबो नाङा बयजोंबो समान थानांगौ माइनामोननि गिफ्ट गैथ'वा माइनामोननि गिफ्टखौ आङो बिशालावसो लांगोन माइनामोनखौ दै खुलुमनायनि गिफ्टखौ आङो बिशालाव लांना होगोन नोंसोरखौ गाबोनो देवबाराव दिनै 1 तारिख नालाय दिनै फैसा मा होनो फैसा खरस खालामबाथाय फैसा बिराद लोब लोब थाङोनो ओंखायनो दिनै आङो लांथ'ला ओमफ्राय आङो नै गाहायनि जोंहानि मालिक माबा बोराय बुरैखौ खुलुमथांसै आदै मादैखौ माने बिसोर सासेनो गस्ला गेन्जि लाबाय ओमफ्राय नै मेख्लाया जोंनि बर'नि मेख्लाया बेखौ होनोसै आरोना बेखौनो होनानै खुलुमनोसै आङो खुलुमनायखौ आं भिडिअ लालायला आङो खुलुमना फैग्रोनोसै बिसोरो भिडिअ लाबा बोरैबाबो मोनगोन खोमा बेखायनो आङो भिडिअ लाला आरोना दा लोगो मोनफैबाय दं खुलुमना फैग्रोनोसै फैदो माम्बार फै मनु फैदो फैबाल खुलुमनांगौ बोर लानांगौ गोदान बोसोराव खुलुमैयानो नै गाइस माइब्रा बेखौ आङो एसे सोमना लादोंमोन आरो नै एसे रानफुंला जाबाय ओमफ्राय बेखौ आङो दा थावनि जानो थाखाय माबानोसै आरो मिक्सिदाव होना लानोसै नै मिक्सिदाव होना लाग्रोनोसै थावनि फिथा जानो खरसे जाबाय एसेल' सोमदों माइब्राखौ जाख'नो हायाबा थावनिसो जोंना उवालबो गैया दिंखिबो गैया नालाय उपाय गैया मिक्सिदावनो होना जानांगौ मिक्सिनिखौ बारा गोथाव मोना थेवबो उपायथ' गैया यो नायलाय जि आथाखा नै एनथाब जि मोजां जागोन बेयो एनथाबखौ नाबाय एनथाब होना थावनि सिथाव गोदान बोसोराव थावनि सिथाव बै दङ एसे फिथाइया नै जाहांबायानो जोंना नैसिनल' खाथियाव लाबो खाथियाव खोन्था मासे गुफुर जादों फिथाइयालाय ना खामाखैबो जे एसे गेस मोनामदों गेस आयौ नालाय माबायदि बेरफुदों नै जबाय फिथाइयानो गाइस नै जोंहा देग्लाय न'आवबो थांनो मोनासै होजोंहाय जरायावबो थांनो मोनासै मा होनो कार्बि आलंआवबो थांनो मोनासै ओमफ्रायो मा होनो शिबसागरावनो थाबाय आरो फिथा सावना जानोसै देग्लाय सासेनानो डिउटिया मिलायासै
जि थांनो लुगैदोंमोन आं बे बोसोराव खिन्थु थांनो मोनासै अबेयाव दंमोन जोंहानि मादै आरो आदैखौ खुलुमना फैबाय गाहायनिखौ ओमफ्राय नै दा आं फिथाखौ सावगासिनो आरोना बरियानो ओमफ्राय जों माने इसा होनदों माने जोंहा माने इयाव जानो होननानैसो फिथाखौ सावदोंमोन आरो माने ओमफ्राय इसा होनबाय आरो फैदो ज'नो जानोसै होननानै ज'नो साहा लोंनोसै होनदों आरो ओंखायनो आङो लांनोसै बे फिथाखौ आंनाथ' जाखाबाय सावनाया एसे सावनो दंबावोमोन आरो फिथाखौ लांनो फैदों आरो फंबायखौ सावनो होबाय दंमोन अरा आं जेरै फिसा होना गालांदों बेयो बिदि फिसाजों सावगासिनो आरो लांनोसै आरो जानोसै नै सिरा फिथा गोलाव आरामनो जानोसै मा मोनजाखो नै मुरि सिरा गुर दय नेमखि बुजिया माबा माबि जादो ओंख्रि डार्लिं बैसागु बोथोरनि बैसागु बोथोरावनो बेदर मोनजाला जोंहा आयौ मा ओंख्रिलाय बेसे बुरजा होखो बिलाइखौ मिस्टारनि ओंख्रि दिनै मिस्टार ओंख्रि व्हाट इज दिस ओंखाम उखैथारबायलै दिनै जिनो ना गोरानखौ मा खालामगोन दे मामबार ओंखाम उखैथारबाय आं नै गोदान बोसोरावनो जोंहा मा होनो ओंखाम गोजा साना एवनाय दालि ओमफ्राय ना गोरान बिलाइ फिसा ओमफ्राय थास' बिथ'रि बे सब मिस्टार संनाय आरो दिनै गोदान बोसोराव मिस्टारनि संनाय मोनजाबाय ना गुमैनि संनाय जाग्रोना नायनोसै जायो नै गाइस बेलासिनि आदार ओंखाम उखैनायनि बे जाहैबाय पपकर्न मेगि ये जाहैबाय गाइखेर साहा लोंनोसै बरियानो नै जोंना लकेल थावा माने बिदि जादों मिथिया बेसरनि थावा जों फेरेदना लाबोनाया ओमफ्राय नै आलुजों दाउ बेदर संनो नागिरदों जोंहा ओमफ्राय एखेजाय ओंख्रि मोनसे मोनखांबाय अलरेडि बेयो जाहैबाय आलुजों फान्थाव गोखा भाजि आलु फिसाजों ओमफ्राय बेयो दहाय साननि दालि ओमफ्राय नै ओरैजाय आङो मा होनो पुदिनाजों बुट फिसा माबाया बुटआ सानाया बेजों बाथोन माबाबाय ओमफ्राय नै थावा जोङो न'निफ्राय फेरेदना लाबोखाबाय आरोना अलरेडि फेरेदनायखौ खोन्थायासै नै इयाव गिलानसे इयाव 6 लिटार होनदों नामा गिलाना इयाव 6 लिटार जोङो 25 किल' माबा खालामदोंमोन आरोना फेरेददोंमोन ओमफ्राय नै इयाव एसे इनिखौ माने जाबाय आरो खावसे नै इसिनि माबाबाय ओमफ्राय नै जि फेंफोना जायो गोदानसो आरो बेसरा एबारसो फार्स्ट टाइम जानायदों आरोना आंबो लकेलखौ लकेल नालाय आंनाबो नै मेगनाव हाबदों सामब्रामबादि एकदम अर्गेनिक नङा इयो इमान गोसा दुंखाबाय होमबाबो इयो माबा जाखायो फेन जाखायो माबा फैदों बे जानो ओइ जोंना मोनबाय दं दाउजों आलुआ जाना थानाय बोरै क्लियार जानो नङा खिन्थु आं जोङो रंगराव प्रग्राम नायनो थांनो नागिरदों आरो ओंखायनो बिराद हाखु दाखु जागासिनो सोर माला मोनगोनथाय मानसिफ्रा गैया दंबानो ओरै होबानो आलुआबो गैयानो माथो 9ता जाबायानोबा नै ओंखाम जाबाय दं जोंहा मा ओंख्रि मोनलाय दाउजों आलु बांख'जों आलु फिसा ओमफ्राय पुदिना बाथोन दालि आलु फ्राय आरो मामोनलाय बांख' जाबाय दं जोंहा माम्बार मिटिं नायनो थांनांगौ जोंहा प्रग्राम सोर सिंगार फैगोन मिथिबावा ओमफ्राय जाग्रोना लानोसै